Ipromosa long live, long live, long live. Ipromosa long live, long live, long live. Buruk dofa long live, long live, long live. Buruk dofa long live, long live, long live. Buba Geraki, joy. Buba Geraki, joy. हामबाय दिनै जों फायसा ठाकुरचरा मोहित सरदार पारा और जों फायै दिनै मेला खातंग थका तिनतान होनबा सोर बरक जों दिनै फाय मालाय फायहा ब्रकबाय आला बरक दिनै विभिन्न पार्टी दिनै CPM नि याकारै दिनै दिनै त्रिपुरा मथा जयनिं खालायनाय एवं बरकनो जों खाबाय खुबाय लामसुगो दिनै बुबाग्रानि उङै बरकनि नाहारमुं दिनै त्रिपुरा हा चिनी हा चिनी शासन जों माख्लायनाय एवं चिनी जे ग्रेटर त्रिपुरा लैंड चिनी बुबाग्रा सानमानी सानमानी न बरकबो जत सहयोगिता खालायो बिनि बागै जों जतबो थानसा उजाक ताबो जों थानसानि मारियो जों बुद्रयै जों जतबो कप्लाय माख्लायनाय चिनी बुबाग्रा न अबनि बागै जों तिनि फाय मानजासाय इरानि गाहाम लिडार चिनी ब्रादार राजेंद्र त्रिपुरा न जों जरा रनाय जों तिनि प्राय 10 परिवारनि 50 बुथा दिशा जों CPM BJP IPFT न फसनंनिया ब्राउनि कार्यकलामनो जों गामं जायगानि बागि जों तिनि सिमि त्रिपुरा मथा जइन खालायदो एवं सामने एडिस इलेक्शन 6 तारिखआव त्रिपुरा मथानि देबजि त्रिपुरा दादा देबजि त्रिपुरा न बिपुल बतो या बुद्धय जों जय जुक्त अंगनानो हनि आशा खालाय इराय आने करक मथका